मेट्रिक रिजाल्ट आरो बड' स्टुडेन्टनि जायगा दा बेनि सोमोन्दै जोंहा गोबां निउसफ्राव नुखाबाय दिनै पर्टेलफ्राव ससियेल मिडियायावहाय नुखाबाय। आं बुंनो थांनाय बाथ्राया जाहैबाय जोंहा गुबुन हारिनि स्टुडेन्टफोरा बर' बिजोंजों फरायनानै मोजांथार माने मार्क लाखिनानै डिभिजन लाखिनानै पास खालामदों आरोना, बेयो जोंनि थाखाय माने जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जों गोग्गानानै लानांगोन आरो एसे बर' फिसा हिसाबै जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरोना। गोबां समाव जों नुनो मोनो जे जोंनि बर' स्टुडेन्टफोरासो गावनि बर' बिजोंखौ गारनानै एसामिस मिडियाम बा गुबुन मिडियामफोराव फरायहैनायखौ जों नुनो मोनदों आरोना। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां। ओरैनो जोंहा नायोब्ला जोंनि बर' बिजोंनि हालोदा एसेबां मानि मोजां नङा। गुबुन फारसेथिं सरकारि फरायसालिफोराव जोंहा फोरोंगिरि गैया, बिजाब मोना, थिग बेफोरबायदि आरोबाव जोंहा बर' फरायसाफोरानो मानेखि गावनि मिडियाम गावनि बिजोंखौ गारनानै गुबुन बिजोङाव फरायहैयो। दा बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर' बिजोंनि माबाया एसेबां मोजां नङा आरोखि हालोदा। दा जों बुंनांगोन जे बोरैबा जायोब्ला हयथ' बर' बिजोङा थैनायनि लामा फारसेबो बा बर' बिजोङा गोमालांफिननायनि लामा फारसेबो होननाबो जोङो साननो हायो आरो सरासनस्रायै। दा बेबायदि समावनो माने गुबुन हारिनि स्टुडेन्टआसो जोंहा बर' बिजोंजों फरायनानै डिभिजन लाखिनानै लेटार मार्क मारिनानै जोंहा मोजाङै मोजां पास खालामनानै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायाव बिहोमा होदों। बिनि थाखाय बिथांमोननि पास जानाय आरो मोजां मार्क मोननायनि थाखाय बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन्स गिबियावनो। आरो लोगोसे बिथांमोना बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायाव एसेब्लाबो बिहोमा होनायनि थाखाय बिथांमोननि सायाव जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरोना। दा जोंहा नायनांगोन जों बर' जानानै गावनि बर' बिजोंजोंनो फरायनांगोन जोङो। जोंनि बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो जोंनि बर' रावा थांनानै थागोन। जोंनि बर' रावा थांनानै थायोब्लासो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन। जों बेखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरा बुजिनांगोन आरो। नङाब्ला बर' हारिया मोनसे समाव माने मिरौ जिरौ जालांबाय माने बै लामा फारसे थांफिननो हागौ आरोना। दा नोंथांमोननो आं देखायनि, नोंथांमोना नायलांदो सोर सोर बिथांमोना माबायदि पास खालामलांदों। नैबे बिथाङानो जाबाय आरोना दिपेन मन्डा। बिथाङा सेकेन्ड डिभिजनाव पास खालामदों। लोगोसे बिथाङा बड' एमआइएलआव लेटार मार्क मोनदों आरोना। आरो बिथांनि पार्सेन्टआ जाहैबाय 50%। नैथियाव जाबाय नैबे बिथाङा अनजालि गरह। बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिदों एबा फार्स्ट डिभिजन। लोगोसे बिथाङाबो बड' एमआइएलआवहाय लेटार मार्क लाखिदों आरोना, बियो जोबोद मोजांनि बाथ्रा। आरो थामथियाव जाहैबाय नैबे रिम्पि दास। बिथांनि मार्क एबा पार्सेन्टेजआथ' जोबोद गोमोथाव आरोना। बिथाङा 83% लानानै पास खालामदों आरो बर' मिडियामजों। एसेनोसै लोगोफोर, दानिया नोंथांमोन बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बे भिडिअखौ लाइक खालामदो।